खुलुमबाय स्टुडिय'आव दं आं किरिकां ब्रह्म गसाइगाव बिएड फरायसालिमायाव बाथि खन्थाइ सान फालिदों। गसाइगाव महकुमानि सिङाव थानाय हाब्रुबिल ओनसोलनि गसाइगाव बिएड फरायसालिमायाव सानसेनि हाबाफारिजों गाजा गोमजायै बाथि खन्थाइ सान फालिदों। गसाइगाव बिएड फरायसालिमानिनो हायनामुलि बर' थुनलाइ गौथुमनि बानजायनायाव रुंसारि ब्रजेन्द्र कुमार ब्रह्मनि थैनाय सानजों लोब्बा लाखिनानै बाथि खन्थाइ सान फालिनायजों लोगोसे हायनामुलि दान खोमसि हरनि हाथरखिफोर आरो गुदि नुथाय हारिमु मुंनि बिजाबफोरखौ बेखेवनाय हाबाफारि खुंफुंदों। लोगोसे दिनैनि बे मेहेरगोनां हाबाफारियाव आलासि महरै बाहागो लायो बड'लेण्ड मुलुगसोलोंसालिनि बर' बिफाननि लोगो बिबुंगिरि डक्टर रुपाश्री हाज'वारि आरो गसाइगाव बिएड फरायसालिमानिनो गोरायुं डक्टर अजित बर' बिथांमोनजों लोगोसे गोबां थुनलाइ सिबियारि बिथांमोनहा बाहागो लायो। बे हायनामुलि बर' थुनलाइयारि गौथुमजों खुंजानाय खन्थाइगिरि सानाव आं बेखौनो गासै फरायसाफोरनिसिम गोसो थुलुंगायै बुंनो सानो दिनैनि बे खन्थाइ सानखौहाय जिहेतु गुबुन गुबुन दाब दाब जायगायाव जोंनि बर' थुनलाइयारि मिरुनिफ्राय लानानै डिस्ट्रिक्टसिम बा गासिबो हालामसिम बा गासिबो बर' थुनलाइयारि गौथुमफोरा खुंदों। बे थुनलाइनि गेजेरजों जोङो खुंनायनि गेजेरजों जोंनि फरायसा फरायसुलिफोरा बाहागो लानानै आरो माने थुनलाइ सिबिनो खाबु मोनगोन आरो थुनलाइखौ सिबिलांबाय थानांगौ गावनि राव थुनलाइखौ बर' हारिमुआव मुलुग दरबाराव दिन्थिहैनो नाजालांबाय थानांगौ आं बेखौनो मिजिंथियो। जोंनि साफ्रोमबो फरायसाफोरा आंगोफोरा फरायसुला फरायसुलिफोरा माने नैबे खन्थाइ सानजों खन्थाइगिरि सानजोंहाय लोब्बा लाखिनानै गाव गावनि थुनलाइ सोरजिखौ सोरजिनानै बिहोमा होगोन बर' राव थुनलाइयाव आरो जोंनि बे हायनामुलि बर' थुनलाइ आफादाबो अरायसम थांनानै थाथों। बिथांमोनानो बे प्लेटफर्मखौहाय बैसाङाव लानानै फैनानै खन्थाइगिरि सानखौ खुंफुंदों। दिनैनि बे गोथार सानाव बिथां ब्रजेन्द्र कुमार ब्रह्म बिथांनि थैनाय रुंसारि सानखौ थैनाय सान हिसाबै खुंनानै दिनै जाफुंहोबाय आरो बे हायनामुलिखौ गायसननाय जादोंमोननो 2019 मायथाइनि 6 मेयाव। दिनैसिम फैयै फैयै बे हायनामुलिया 22थि जाबाय। बिथांमोनहा नैबे हायनामुलिनि गेजेरजोंनो दिनैनि बे खन्थाइगिरि सानखौ बिथां ब्रजेन्द्र कुमार ब्रह्मनि थैनाय सान हिसाबै फालिदों। बेहाय गोबां फरायसाफोर फरायसुलिफोर नुजाफैदों आरो गसाइगाव जिल्लानि सिङाव थानाय माखासे समाज सिबियारिफोरा नुजाफैदों थुनलाइ सिबियारिफोरा नुजाफैदों गुदि फरायसालिनि फोरोंगिरिफोर सारमोन मेडाममोन नुजाफैदों। बिथांमोननिसिमबो आंनि गोसो गोरबोनि साबायखर बावबाय आरो दिनैसिम बिथांमोनजों जयै नैबे खन्थाइगिरि सानखौ फालिनो मोननानै आं जोबोद खाफाल गोनां साननानै लादों। जोबोद खुसि मोनदों गोजोननाय मोनदों आं बयनिसिमबो साबायखर बावबाय। खुलुमबाय गिबियाव बयखौबो। हायनामुलिया मोनसे बर' थुनलाइयारि गौथुम। बियो 2019 मायथाइ 6 मेयाव जोनोम जादोंमोन। आफादगिरिया गेवलां नार्जारि आरो नेहाथारिया जुलिया नार्जारि आरो डक्टर अजित बर'आ बोसोनगिरि। दिनै खन्थाइ सान फालिथायजों लोब्बा लाखिनानै समायना गोदान मोखां नुजाथिबाय। गोबाव समबो सोरबानि बारबाय बे हायनामुलिया नाथाय लाइसि दिहुननो हायाखैमोन। दिनै ओरैबायदि गोसो खुसि जाथाव जोंहा रंजाथाव दिनै गिबि खेबनि थाखाय बे हायनामुलि खुगा लाइसि बेखेवनायनि थाखाय आं जोबोद गोजोननाय मोनदों। मानोना गोबां बोसोर बेखौ आफादखौ दादोंबाबो बे लाइसिखौ दिहुननो हायाखैमोन। अदेबानि सेथि बिसान महरै हायनामुलि खुगा लाइसिया हायनामुलि थुनलाइ गौथुम
गोबां बोसोर बारबोबाय जानो हागौ हायनामुलि खुगा लाइसिया देग्लायनिफ्राय बोसोरै नुजाथिबाय थासिगोनखौ जों दिनै मिजिं थिनो हायो। आरो बे लाइसिखौ डक्टर रुपास्रि हाज'वारिया गावनि गोथार आखाइजों बेखेवफैयो, बेबो जोंनि गोजोनथाव बाथ्रा। लिरगिरि बिश्वनाथ नार्जारि आजिरा मोननाय फोरोंगिरि बिथांनि सुजुनाय दान खोमसि हरनि हाथरखि जिउ जारिमिन बिजाबखौ बेखेवबाय डक्टर अजित बर'आ। हायनामुलिनि बोसोनगिरि बिथाङा गुदि आरिमु लिरगिरि डक्टर अलंबार स्वर्गियारि बिबुंगोरा गसाइगाव बिएड कलेजनि बेखेवदोंमोन मानगोनां निलिमा बर' थुनलाइ आफादनि लेङाइ आफादगिरि निलिमा बसुमतारिया। आरो बे हायनामुलिया जोंहा ओरैबायदि सोमोन्दो दं, जोंहा दल मोनसे जों बैसोगोरा जानाय आरो बे हायनामुलिनि सोदोब मोनसेखौ आं बुंनो सानो, मोनसे बियो सम्बुक बादि जोंनि गोसोखौ बोयो आरो बोगथाबनो हायो। बे हायनामुलि फोरबोबाथाय जों थानो हाया, ओरैबायदि जोङो दसेनि थाखाय गावनि बैसोखौबो जों बावथ'लायबावो। जोंदि बैसो जाबाय अब्लाबो जों बे बैसोखौनो बावथ'नानै जों ओरैबायदि रंजा खुसि बे आफादाव जों नुजाफैयो, खन्थाइ आवरायफैयो, सुंद' सल' आवरायफैयो, जों बिराद गोजोननाय मोनो। आं इसोरनाव बेखौनो आर'ज गाबो, बे हायनामुलि खुगा लाइसिया बोसोरै बोसोरै ओंखारबाय थाथों, जोंनि सुंद' सल' फरायफैनाय, जोंनि खन्थाइ आवरायफैनाया जाहाथे नेरसोन थाबाय थाथों आरो बे हायनामुलिया थांनानै थाबाय थाथों जेब्लायबो। बे मोनसे बर' थुनलाइ गौथुम बिराद माने थुनलाइ बाख्रियाव बियो गोजों हिराबादि जोंनानै थाबाय थादों। आं बेखौनो बुंनानै फोजोबबाय। गसाइगाव बिएड कलेजाव जोंनि हायनामुलिया 5थि खन्थाइ सान फालिदों। बे हाबाफारियाव गाहाय आलासि महरै बाहागो लाफैदों बड'लेण्ड मुलुगसोलोंसालिनि एसिस्टेन्ट प्रफेसर डक्टर रुपास्रि हाज'वारि। बे बुब्लियाव जोङो गांथाम बिजाब बेखेवदों। हायनामुलिनि गांसे खन्थाइ बिजाब, बेखौ हायनामुलि मोन्थोर सिबियार फेहेर खुगा लाइसि सेथि बिसान 2024 बेखौ बेखेवदों गाहाय आलासि बिथाङानो। आरो लोगोसे जोंनि गसाइगाव बिएड कलेजनि सासे लेक्सारार डक्टर अलंबार स्वर्गियारि बिथां लिरनाय गुदि नुथाय आरिमु बेखौबो बेखेवनानै होदों। आरो बेखौ बेखेवदों बर' थुनलाइ आफादनि मानगोनां भाइस प्रेसिडेन्ट निलिमा बसुमतारि आब'आ। आरो लोगोसे गांसे बिजाब बेखेवबावनो मोनदों आंनि आखाइजों, बेनो जाहैबाय दान खोमसि हरनि हाथरखिफोर। आरो बे बिजाबखौ लिरदों बिश्वनाथ नार्जारि बिथाङा। दा बुंनांगोन बिश्वनाथ नार्जारि बिथाङा गाव लोमजानानै दङ, गावनि देहाया जोबोरै नोरजियाब्लाबो बिथाङा थुनलाइ बिथिङाव थुनलाइ सिबिनायखौ, हारि सिबिनायखौ बिथाङा नागाराखै। आरो बिथाङा नैबे बिजाबखौदि फोसावदों, लिरदों, बे बिजाबाव माखासे उन्दै आरो गेदेरफोरनि जिउ खौरां बे बिजाबाव दङ। दा बियो जोबोरै मोजां खामानि जादों होननानै आङो फोथायो। दा जोङो दिनै बे खन्थाइ सान खुंनायनि मेसेज बेनो जाहैबाय जोंनि साफ्रोमबो फरायसाफ्रा थुनलाइ सिबिनांगौ, थुनलाइयाव आखाइ होनांगौ। थुनलाइनि गेजेरजों जों गावखौ गोथां खालामनानै जों लाखिनो हायो। जों बयबो मिथिगौ मानसिया थैसुला, नाथाय थुनलाइया जोंखौ गोथां खालामो। जेरै महात्मा गान्धी बिथाङा थैलांदोंब्लाबो जोंनि गेजेराव बिथाङा थांनानै दङ। एपिजे आब्दुल कालाम बिथाङा रुंसारि जालांबाय, बिथांनि देहा थै मोदोम गासिबो हाजों गोरोबलांबाय, नाथाय बिथांनि सान्थौआ थुनलाइनि गेजेरजों दिनै जोंनि गेजेराव गोथां जानानै दङ। बेबायदिनो जोंनि साफ्रोमबो फरायसाफ्रा थुनलाइयाव आखाइ होयोबा गावनि उरां फारां जानाय गोसोखौबो हमथानानै लाखिनो हागोन। फरायसाफ्रा डिरेल जानाय नङा, गावनि गाहाय थांखियावनो थागोन। जाय फरायसाया जेबो मावालासिनो थायो बा गोसोखौ लांदां खालामो, उरां फारां साननाय फैयो। उरां फारां साननाय फैयोब्लानो गाज्रि बाथ्राखौबो साननो हागौ, गाज्रि खामानिखौबो साननो हागौ। बेनिखायनो फरायसाफोरखौ आङो बुंगोन जाहाथे फरायसाफ्रा ओरैनो थानाय समाव खन्थाइ लिरो, सल' लिरो बा खन्थाइ फरायो बा सल' फरायो। बेबायदि खामानिखौ मावोब्ला समाज सिबिनायबो जागोन, गावखौबो दानाय जागोन, थुनलाइबो सिबिनाय जागोन।
दा जों दिनै हायनामुलिया 2019 मायथाइयाव जोनोम होनानै दिनैसिम जोङो थुनलाइ सिबिबोगासिनो दङ। गसाइगाव बिएड कलेजनि साफ्रोमबो बर' फोरोंगिरि बर' फरायसुला फरायसुलि बिथांमोनहा बेयाव बाहागो लायो आरो दाननि जोबथा अक्ट'आव जोबथा सप्तायाव जोङो खन्थाइ आवरायनाय मोनसे हाबाफारि लायो। दिनैसिम जोङो 22थि खन्थाइ आवरायखांबाय। बिब्दिनो जोङो बे हाबाफारिखौ जों लालांबाय थागोन आरो जोंनि हरनो गोनां मेसेजआ बेनो जे थुनलाइखौ जों बयबो सिबिनांगौ। दिनै बे हाबाफारियाव बर' थुनलाइ आफादनि मानगोनां भाइस प्रेसिडेन्ट निलिमा बसुमतारी बिथाङाबो नुजाथिफैदों आरो बड' राइटार एकाडेमि गसाइगाव बेनि आफादगिरि भबानि बाग्लारि बे आब'आबो नुजाथिफैदों आरो गसाइगाव ओनसोलनि बैसोगोरा थुनलाइगिरि आब'मोन आदामोन बिथांमोनहा नुजाथिफैदों आरो जोंनि बारग' फरायसाफोर नुजाथिफैदों। हाबाफारिया जोबोरै मेहेर गोनां जादों। आं बर' लाइमोन लिरगिरि गौथुमनि बोसोनगिरि जानानै दिनैनि दिना जोंनि थाखाय जोबोर रंजानायनि सानबो बुंनांगोन आरो बेराफारसे दुखुनि सानबो बुंनांगोन। होमब्लाबो जोङो दिनैनि बे दिनावनो सासे बर'नि थुनलाइनि अलंबार टेगर बान्था मोनगिरि बिथां ब्रजेन्द्र कुमार ब्रह्मआ दिनैनि बे 5 डिसेम्बर आरो 2019 मायथाइनि दिनैनि 5 डिसेम्बर सानावनो बिथाङा रुंसारि जादों आरो बिथांनि बे थैनाय सानखौनो जोङो दुलाराय बर' रायजोआवनो होननांगोन दिनैनि बे दिनाव जोङो खन्थाइ सान हिसाबै फालिदों आरो बे फालिनायावहाय गुबुन गुबुन फरायसालि फरायसालिमा गुबुन थुनलाइयारि गौथुमफोर बर' थुनलाइ आफादनि जिल्ला आरो गुबुन गुदि बा प्राइमारि बर' थुनलाइ आफादफोराव बेफोरबायदि खन्थाइ सान हाबाफारिखौ लादों। दिनै नैबे गसाइगाव बिएड फरायसालिमायावबो हायनामुलि थुनलाइयारि गौथुमा बे खन्थाइ सानखौ फालिदों। बिथांनि फुंनि टाइमावनो बिथांनि मुसुखायाव बिबार बावदों आरो बिबार बावनायनि उनाव बिदिनो हायनामुलि थुनलाइयारि गौथुमा मोनसे खुगा लाइसि हायनामुलिखौ बेखेवदों आरो बेजों लोगोसे बिस्वनाथ नार्जारि बिथां लिरगिरियाबो मोनसे दान खोमसिनि हाथरखि मोनसे सुंद' जिउ खौरां बिजाब बेखौबो बेखेवफादों। दा जोङो दिनैनि सानखौ गासै बर' रायजोआवनो खन्थाइ सान हिसाबै फालिदों आरो बेयाव गोबां खन्थाइ आवरायनाय बायदिसिना हाबाफारि लादों। बे हाबाफारिनि गेजेरजों आं बेखौनो बुंनो लुबैयो जे जाहाथे जोंनि बे गोबां फालिनाय हाबाफारिनि गेजेरजों जोंनि गेजेराव गोबां लिरगिरिफोर जोनोम जागोन। गोदान गोजाम लिरगिरिफोरनि गेजेराव खन्थाइ आवरायलायनायनि गेजेरजों माखासे मोजां थासारि सोरजिगोन आरो गोबां लिरनायनि हुदाफोरा बिदिनो बांलांबाय थागोन। फरायगिरिफोरनि गोबां जोनोम जागोन बेखौनो आं आसा फारिदों आरो दिनैनि दिनाव आं बेखौनो बुंनो लुबैयो दे बयबो खौसेयैनो दिनैनि बे हाबाफारिखौ फालिनायजों लोगोसे जोंनि गेजेराव खौसेथि फैगोनखौ आं मिजिंथिदों आरो दिनैनि बे हाबाफारिया गाजा गोमजायै मोनफ्रोमबो जायगायावनो फालिजादों होननानै आं आसा खालामदों आरो लोगोसे जोंनि नैबे गसाइगाव बिएड फरायसालिमायाव खुंनाय हायनामुलि थुनलाइयारि गौथुमनि जे खन्थाइ सान फालिनाय बेबो गाजा गोमजायैनो फालिनानै मोजाङै मोजां जाफुंलांगोन होननानै आं मिजिंथिनानै आंनि बुंनायखौ एसेयावनो फोजोबबाय। गोजोन्थों।